खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 6 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम आरो त्रिपुरा बर्डारनि करिमगन्ज जिल्लायाव आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै गंसे ट्राकनिफ्राय 40 लाख रांनि गोबां ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। हमजानाय ट्राकआ त्रिपुरानिफ्राय आसाम फारसे फैगासिनो दंमोन। उनाव पुलिसा सुराइबारियाव गोख्रों सिग्रोमनानै ड्राग्सखौ बोखांनो हादों। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय सासे ट्राक ड्राइभारखौबो एरेस्ट खालामनाय जादों। पुष्पा साउथ इन्डिया सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टर ब्लकबास्टार आलु अर्जुन बिथांनि पुष्पा सावथुनखौ रासिया हादोराव गोबां सुबुंफोरा नायनो थाखाय साखाफारा जानायलाय अदेबानि दाबि खालामबाय थानायलाय पुष्पा सावथुनखौ रासिया रावजों सोलायनाय जाबाय आरो थाबैनो बे सावथुनखौ रासिया हादोराव रासिया रावजों नुनो मोननाय जासिगोन। अदेबानि फैगौ 8 डिसेम्बर खालारखालि रासिया हादोराव दिन्थिफुंनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नेशनेल लेभेलनि बान्था देरहानो हानाय मुंदांखा डिरेक्टर आरो स्टान्टमेन सुरेश बिथाङा बिद्युतालय सावथुननि शुटिं खालामबाय थानाय समावनो दिरुंनिफ्राय दिरुङाव स्टान्ट खालामबाय थानाय समाव गोलैनानै जिउ गोमानांगौ जादों। बिथाङा डिरेक्टर आरो स्टान्टमेन महरै खामानि मावगासिनो दंमोन, नाथाय बिथाङा हरखाबै स्टान्ट खालामबाय थानाय समावनो रुंसारि जानायखौ लानानै सावथुन मुलुगनाङैनो दुखु मोननाय फोरमायदों। गिथाव बाथाव ब्लास्ट जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जालायाव हरखाबै गेस सिलिन्डारा ब्लास्ट जानानै सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय सुबुंखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय मानिक दास। छत्तीसगढ़ रायजोनि गंसे सोरखारि फाहामसालिनि SNCU एबा स्पेसियेल निउनेटाल केयार इउनिटआव फाहामथाय लाजाबाय थानाय 4 गोदानै जोनोम जानाय गथ' गोरलैफोरा अबथिरायै जिउ गोमादों। फाहामसालियाव पावार साप्लाइआ खम जानायनि जाहोनाव बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। उत्तर प्रदेश रायजोनि मिरुतआव सासे सेंग्राया लामाजों थाबायलांबाय थानाय समावनो हरखाबै गोलैनानै जायगायावनो जिउ गोमादों। नाथाय बे सेंग्राया सोरमोन, बबेनिमोन बेखौ खौरां मख'नाय जायाखै आरो बेफोर गासैबो जाथाया CCTV केमेरायाव रेकर्ड जाजोबदों। GRPF रेल बिफाननि पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै गुवाहाटी रेल बादानिफ्राय गोबां बिबांनि लाख लाख रांनि गान्जाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे गान्जा फालांगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय गान्जा फालांगिरिनि मुङा जाबाय केकाइमाका रसिल। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।